ओरैबायदि उन्दुखादों मेगन मोदै मोनलायखादों आरो थ' लाइभआव दसे फैबाय सोर सोर फैयो लाइभआव नोंथांमोना रायजोफोर टाइमा जाबाय सारिथा जानोसै माथो आरो जिमाव आङो प्रटिन लायाखै जेबो लायाखै नेचारेल खालामगासिनो दंथ'यो बर्थमान दा दसे लाइभआव दं आङो सारिथा जाबाय ओरैबायदि गोजां बोथोर जायोना दाना गोजां बोथोराव माने थांनानै दुगैनो बायो ओंखायनो थाब थाब फैनाय जाबाय सारिथायावनो फैयो आङो सारिथानिफ्राय साराय पासथाबा थांबाय आरो फुजा नायनायमोन नामा ब्रादार फुजा नायाखै हरावहाय एसे उन्दुनाया लेट जादों बायदिसिना एसे नेट नायनानै दसे आं खोन्थानो जोंखौहाय नाय बिदि दायो सफैथ'वाखै साथाम साब्रैयाव दंथ'यो बर्थमान इन्टेरियरा मोजाङानो आरो आपग्रेड खालामगासिनो दङ सिम बानायगासिनो दङ हारसासो मालिकआ आं देरफुनाय आं बादि बारा बैसो नङा ओरैहाय जाबाय टाउनखौ नायनो हायो नै बैयाव माबा खालामदों नामा माबा मोनसे प्रग्राम जादों खोमा पुलिसफोर दङ एस पि दंमोन दानि बावै थांबाय ओरैहाय नै बे जाबाय मेन टाउन एकदम बैथिं गलमा तामुलपुर रड आसाम फरेस्टआव फैयोबा मा जाबावनांगौ आसाम फरेस्टआव फैयाबा आसाम फरेस्ट फैगोन बारा टेनसन दाला फंबायमोन दा मेन खोथा जाहैबाय बि टि सि आवसो एसे प्रब्लेम जागासिनो दङ बि टि सि आवहाय साख्रिया केन्सेल थांगोन नामा गोबां प्रब्लेम सानदों बाट केन्सेल थांनाय नङा बिदि जानला मोनला केन्सेल खालामनाय जि नङा बहुद आयेन थायो बहुद रुल थायो खुगाजों बुंबानो जालाबाया माखासेया गासैबो माने पलिटिकेल डाइलगसो ओंखायनो बारा टेनसन लानाङा बिल्डिंखौ नै लुखोगासिनो दं नै एकदम बिल्डिं जाजोबसिगोन आरो ओरैबो लुदों नै ओरैबो बिल्डिंआ बिल्डिं बैथ' जाखाबाय रेस्टुरेन्टआ हटेला लजआ फानिया सबसे टप जासिन बादि मोनबाय आं उदालगुरियावबो माबा जादों मेथाइ जादों गोथावनो ना गयसो जाबोखो ना माखो एडमिसन फिस एन्ड मान्थलि फिस 3000 दाना गासैबो कस्टलि जाजोब्बाय दाना ओरैबायदि दाम थ' बेल' आरो रायजोफोर माने दायो रिक्रुइटमेन्टआ केन्सेल जाथ'वाखै दे बारा इसिबां प्रब्लेम लाथ'नाङा एसे कनफिडेन्सआव थाबानो जाबाय स्किल टेस्ट जुदि नोंना स्किल टेस्ट दङबा स्किल टेस्टनि थाखाय रेडि जा स्किल टेस्टआ जागोन भाइभा टेस्ट जागोन बारा टेनसन दालाथ' माने मानसिफ्रा एसे डिमटिभेट खालामो आरो साडेनलि जुदि भाइभा टेस्ट जायोबा आरो आइ हप नैबे नभेम्बराव लास्ट सप्तायाव रिजाल्ट फैनो हागौ अन्जना हेलौ आं दा मोजां मोनसे
एक्सुवेलि आं गाबोन मोनसे मोजां भिडिअ होनदे गाबोन मोनसे मोजां भिडिअहाय टुल्स एन्ड डिटेल्सखौ होगोन आं दा एसे दोनथ'नोसै एसे गरम खालामसै बुनोसै दिनैहाय सेसखौ बुनांगोन दिनैहाय दे होमबा रायजोफोर